बड'लेण्ड सोमावसारनाय समाव जिनाहारिजों भुगिनांनाय आइजोफोरखौ मान होनो सिगांदों बिटिआर सरकारा। बर' हारिनि सोमावसारनायनि जारिमिनजों सोमोन्दो गोनां क'क्राझार जिल्लानि दरसे बर' गामिनि सा 10 बर' आइजोफोरखौ सन्मान होनायनि असिलायै हेफाजाब खालामनायनि राहा लादों बिटिआर सरकारा। जाय आइजोफोरा थांनाय 1988 मायथाइयाव एबसुनि दैदेननायाव जानाय बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव आसाम पुलिस सान्थ्रिफोरजों इनाय जिनाहारि खालामजादोंमोन। मख'नाय जायोदि बावैसो सानफोर सिगां बड'सा खौरां बिजोंनि गेजेरजों बड'लेण्ड सोमावसारनायाव इनाय जिनाहारि खालामजानाय बिसोर सा 10 आइजोफोरनि खौरांखौ फोसावनाय जादोंमोन। खौराङाव बिसोर सा 10 आइजोफोरनि दुखु खस्थ'खौ फोरमायनानै होनायनि उनाव दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव हांख्रायनानै लाबोनानै सावरायलायनायनि गेजेरजों बिटिआर सरकारनिफ्राय हेफाजाब होनो खोथा होयो। मिथिनाय बायदिब्ला भुगिनांनाय आइजोफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ भुगिनांनाय बिसोर आइजोफोरनि नखरनि सोलोंथाइ मोननाय सोद्रोमानो नखरसेयाव सासेयै 4थि थाखोनि साख्रि होनो, 4 खथा गोनां न' लुफुंना होनो, हा गैजायै नखरनो हा जगायनानै होनो आरो नांगौ समाव सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनो खोथा होदों होननानै मिथिनो मोननाय जादों।